आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावथाय। लावखार ओंखाम जाग्राफोरनिसिम आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा खुंफुं आफादनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि साखाथियाव बिबिसिएनि बानजायनायाव 6, 7 आरो 8 जानुवारि खालि लाइमोन मावबादा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बेनिखायनो आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ फैगौ 7 आरो 8 जानुवारि खालि साननैनि थाखाय लावखार ओंखाम जानायखौ बन्द' खालामथ'गोनब्लाबो अदेबानि दावबायनायनि थाखायल' खुला थागोन होननानै लावखार ओंखाम जाग्रा थिलि आफादा फोरमायहरदों। खुलुमबाय। बे जोंनि बे निउसनि थ्रुयैजे जों फोरमायनो हागोन रायजो राजानि सिगाङाव आरो गोदान बोसोरनि थाखाय जों आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बयबो मोजाङै दं सानबाय आं गोदान बोसोरखौ। नैबे आइफवालि पिकनिक स्पट मा मा सुबिदाफोर खालामना होनाय जादों? बे जोंनि आइफवालि पिकनिक स्पटआव जों सुबिदा खालामना होनो हानाया जाहैबाय दा गेलेनो थाखाय बा गोसोखौ गोजोन होनो थाखाय जोङो बटिं, पेडेल बटिं बेखौ जों लाबोनाय जादों आरो बेजों लोगोसे दुलायग्रा हेव हेवा होनना बुङो बर'आव, नैबेखौबो जों बानायनाय जादों आरो माखासे आइटेमखौ जों लाबोनाय जायाखिसै, मानो होनोब्ला माखासे टेकनिकेलि प्रब्लेमनि थाखाय जों लाबोनो हानाय जायाखिसै आरो दा जोङो बे बटिं आरो बटिं गंनै दं आरो बे दुलायग्रा दं। नेचारेल बिउटि हिसाबै मा मा नुनो मोनगोन बे समायना? नेचारेल बिउटि हिसाबै जोंनियाव बेयाव नुनो मोनो जाहैबाय बैग्रि बिफां दं आरो गराइ सिबथि होनना बुङो, गराइ सिबथि बे बिफां दं आरो बैग्रि फिथाइयाबो नै जाजानोसै बे समाव, माखासे मोनहांबाय, माखासे खानानै जायो बैग्रि फिथाइखौ, बैग्रि फिथाइबो मोनजानाय जागोन बेयाव फैयोब्ला आरो समायना रमायना बे बैग्रिखौ नुफैनाय जागोन आरो बे गराइ सिबथि बिफांखौ नुफैनाय जागोन आरो। दासिमाव नोंथांमोना खुलिजेननायनिफ्राय पाब्लिकनि माबायदि रेसपन्स मोनखो? दाखिनि जों खुलिजेननायनिफ्राय जोंनियाव फैनानै पाब्लिकफ्राथ' बयबो मोजांखौनो मोनदों होननानै बुंलांदों। दाख्लैबो बङाइगाव ग्रुप फैबाय, ओमफ्राय ओरै बिजनि ग्रुप फैबाय, ओरै गसाइगाव ग्रुप फैबाय, बिसोरो गासैबो माने जोंनि सिगाङावथ' मोजांखौनो मोनलांदों होनना बुंबाय आरो नेक्स्ट इयार फैबावगोन आरो फैबावगोन होननानै बुंदों आरो बिसोरो। नोंथांमोननि पिकनिक स्पटआ साननैनि थाखाय बन्द' थाथ'गोन होननायखौ जों मिथिनो मोनदों, बेयो माबोरै? बे नंगौ, माने साननैनि थाखाय बेयो बन्द' जागोन। बन्द' माने टटेलि बिदि बन्द' जानाय नङा, थारमाने जायफ्रा बेरायनो फैगोन बिसोरखौ बेरायहोगोन जोङो, खिन्थु बेयाव साउन्ड दामनाय बा लोंनाय जानाय दिनै बेफोरो बन्द' जागोन, जानायफ्रा बन्द' जागोन, माने साउन्डआ बन्द' जागोन। मानो होनोब्ला खाथियावनो मोनसे प्रग्राम जागोन, बे religion programme, Christian youth conference दंनो बेयाव, दा बिनि थाखाय साननैखौ जोङो मा मा थारिख? 7 थारिख 8 थारिख जानुवारि। बेनिफ्राय दा फैनो नागिरनाय सुबुंफोरनिफ्राय फैनो थाखाय मा खावलायगोन? दा बे जोंनि पिकनिक स्पटआव फैनानै बयबो माने गोदान बोसोरनि बयबो जों फैनानै इन्जय खालामफैनो हागोन बा गावनि गोसोखौ बेयाव सान्थि खालामफैनो हागोन आरो बेयाव जों बयखौबो खावलायो जे फैनानै बेयाव दावराव दावसि खालामालासिनो मोजां सान्थि अनलायनाय बे फ्रेम गोसो बेखौ लानानै बयबो माने रंजाफैयो, बे आरोखि जोंनिथिं खावलायनाय। एक्चुवेलि सबखौ मोजां मोनदों, ओमफ्राय बेहाय फैनानै फार्स्ट टाइम बाट बिराद मोजां एक्सिलेन्ट मोनदों, ओमफ्राय सबखौ हेपि निउ इयार गोजोनथाव होबाय। आरो माने आंबो मिथियामोन, दिनै फार्स्ट टाइम फैनानै नुबाय, ओमफ्राय जों फेमिलि फैदों, गुमै फैदों, आब'मोन, ओमफ्राय गासैबो जों फेमिलिफोर दंजोबो, ओमफ्राय it's a very excellent, ओमफ्राय बिदि एक्सपिरियेन्सखौ मोनाखैमोन, स' फार्स्ट एक्सपिरियेन्स मोजां मोनदों। ओमफ्राय दा आसा दंखि फैनायाव आरोबाव जोंनि बे ग्रथ जानांगौ, ओमफ्राय युथफ्राबो लाइक एज it strong थानांगौ, picnic place like as it बिराद स्ट्रंलि थानांगौ बेनो। ओमफ्राय जों आसा दंखि आगोल फिउचार कमिसन जेनेरेसनावबो बिदि आरोबाव बेनिफ्राय गिदिरनिफ्राय गिदिर जालांगोन, बे आसा दङ। ओमफ्राय बेनिफ्राय आरोबाव साबसिन एक्जिबिसन एसे मोजां मोजां जालांनो हानायनि थाखाय। बिदिनोसै। जायगाफोरखौ नायदों नायाखै दासिमाव? जायगाथ' नायाखिसै, दा आंबो ब्लग खालायनोसै सानदों, आंबो इउटुबार नालाय एसे ब्लग स्लग खालायनोसै, ओमफ्राय नायनोसै। ओमफ्राय बेहाय आं सानदों नेक्स्ट इयाराव आं पिकनिक स्पट माबानिखौ आं एसे रायज्लायनो नागिरदों, दा बेखौ एसे गोलाव गिदिरजों रायज्लायनानै बेहाय जों टेन्ट मोनसे खालामनो नागिरदों आरो हर्स टेन्ट मोनसे एगजिबिसन अनलि 3 डेजनि, बेखौ नेक्स्टआव दाथ' जाला, स' नेक्स्ट इयार इनकामिसन बेहाय खालामनोसै। बबे जायगा?